फाइनालि लोगोफोर नै आंना बेगा कमप्लिट जाबाय आरोना। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गामियारि फिदेमारि ब्लग चेनेलाव बरायनाय थालायबाय। नोंथांमोनहा बयबो आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। लोगोफोर नोंथांमोनहा थ'दे बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांदो। नायलाय लोगोफोर, आंनिया खामानिया माबायदि लेंख्रें फेंख्रें जानानै दङ आरोना। हायावनो गासैबो गारसोनानै दोननाय बायदि रखम दोनजोब्बाय आरोना आङो। बेखौनो आङो बानायगासिनो दंमोन आरोना लोगोफोर, मानोना आङो फार्स्टनिफ्रायनो खिन्थानो हायासै नोंथांमोननो बानायनायखौ। आं दा बानायलांबाय थानोसै। आं बानायनायफोरखौ स्पिडाव होनानै होबाय आरोना लोगोफोर, नोंथांमोनहा गाज्रि मोननाङा। आं लासै बानायोब्ला माने माबा जाहैगोन ना, भिडिअआबो गोलाव जाहैगोन, नोंथांमोनहाबो नायनो मोजां मोननाय नङा। बेनिखायनो आङो एसे स्पिडाव होनानै लाबाय आरोना। नोंथांमोनहा नायलायलांबानो जाबाय, आं बानायलांबाय थानोसै। दा आङो गेजेर बारबाय आरोना, बारबाय माने हाबायानो होनजाबाय। आङो बे खुन्दुंफोरखौल' सोनानै लानोसै आरोना, माने खुन्दुङा गफिनि बायदि रोखोमै आङो फेसायनानै सोनानै लानोसै। नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय आरोना आं माबायदि सोयो। माने सोनायखौ आं खिन्थानो हानाय नंला, माने केमेरा साफायग्राबो गैया नालाय आङो, बेखायनो। आङो दा बेखौ हेबखांबायानो आरोना, माबाखौ नैबे बेगनि मोदोम साइडखौ हेबखांबायानो। ओमफ्राय दा आखाइल' होनांसिगौ आरोना, आखाइ होनानै नैबेहाय टेप मारिग्रा होबावनोसै मोजां जानाय। दा आङो नै आखाइ बानायबायानो, बानायगासिनो दं आरोना। मोनसेखौ आङो बानायखांखाबाय नै, आं दा इदि होजाबगोन आरोखि ना हेबनानै। आखाइखौ आं हाबायानो। आङो दा बिबार बानायनानै लानोसै आरोना। बिबारखौ बेगनि सिगां साइडथिंजाय होनानै लानोसै आरो, मानोना बेगा सेनबो होजाया नालायथो, बेखौनो बथाम रखम खालामनानै डाइरेक्ट माबानानै होनोसै। दा बिबारा जाबायानो आरोना लोगोफोर, नै आङो बेगनि ओरै सिगां फारसे थेबनानै लानोसै आरोना। थेबनानै लानानै डाइरेक्ट बैनिफ्राय माबा खालामनानै होनोसै आरो, नै बेबायदि होनानै। ओमफ्राय आङो बै फारसेथिंजायबो दिरुं हेबबावगोन दे, बेहाय आलायग्रा दिरुं खालामनानै होबावगोन आङो। फाइनालि नै लोगोफोर कमप्लिट जाबाय आरोना आंना बेगा। बारा गिदिर नङा आरोना, फिसासो बानायदों बेखौ।